खुलुमबाय दिनै 18 मे बर' बिजों सान दिनैनि सानावनो 18 मे 1963 मायथाइयाव दिनैनि सानावनो बर' हारिफ्रा बर' बिजों हिसाबै दिनैनि सानाव मोनजेनदोंमोन। दिनै बर' बिजों सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै बर' रायजो राजानिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आफा अबंलावरिनाव आर'ज खालामो बर' बिजोङा अराय सम जाहाथे थांनानै थाबाय थाथों। बर' बिजोंखौ फेहेरनायाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे साहित्य सभा आरो गासै बर' हारियानो सेंग्रा सिख्ला आइ आफा गासैबो जाहाथे नांफानानै बर' बिजोंखौ फोथांना दोननायाव जाहाथे साफ्रोमबो खामानि मावो बेखौ जों आफा अबंलावरिनाव आर'ज खालामबाय। दिनैनि गोथार सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो साफ्रोमबो जाय बेखौ संग्राम खालामनानै आरो जाय मुभमेन्ट खालामनानै बिथांमोनहा मुंख्लं जालांबाय, बिथांमोनहा रुंसारि जालांबाय, बिथांमोननि जिउ सोलेरा जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैबाय थाथों। बिथांमोननि सानजेननाय, बिथांमोननि नाजानायावनो, बिथांमोननि दैदेननायावनो जों दिनै बर' बिजों गावनि बिमा रावाव फरायनो मोन्दों। गावनि बिमा रावाव फरायनानै गोबां IAS, IPS आरो गावनि बिमा रावाव फरायनानै प्रफेसार लेक्सारार जानो हाबाय बिथांमोननि नाजानायनि गेजेरजोंसो। दा जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंखौ फोथांना दोननायाव अराय सम जोंनि दैदेनगिरि बिथांमोना खामानि मावबाय थादों, मावलांबाय थागोन आरो मावबाय थागोन, इयुनावबो जों मावलांबाय थागोन। दा दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइयाव जों सोलोंथाइ बोसोर फोसावनानै खामानि मावदों। 2007 मायथाइनिफ्राय गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि फोसावनानै जों खामानि मावदों। बर' बिजोंखौ फेहेरनाय आरो बर' बिजोङाव क्वालिटि जोंनि फरायसाफोरा क्वालिटि इडुकेसन मोननो नांगोन, बिनि सायावबो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों। दिनैनि सानखौ जों गाजा गोमजायै हाबाफारि लानानै, सेमिनार लानानै बर' बिजोंखौ फेहेरनाय, बर' बिजोंखौ फोथांनाय बेखौ जोङो लानो नांगौमोन, नाथाय कर'ना भाइरासनि थाखाय बेफोरबायदि हाबाफारि लानो हायाखै। नाथाय उन समाव जोङो मोजां जों हाबाफारि लागोन आरो जोंहा फोथायनाय दङ जोंनि बर' आथिखालनि सेंग्रा सिख्लायाबो, आथिखालनि लाइमोनफ्राबो गाव बर' बिजोङाव फरायनानै लोगोसे गुबुनखौबो फोरोंलांगोन, बेखौ जोंहा फोथायनाय दङ। दा गोबां आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां बर' हारिफ्रा मैखोमै रायजो जानानै दङ। दा बैफोर जिल्लाफोराव बर' बिजों फोथांनाय, बर' बिजों गायसनहैनाय आरो बर' बिजोंखौ फेहेरनायाव जों साफ्रोमनिबो बिबान। दा बेखौ दुलाराय बर' फरायसाफोरा जों मावथांखि लानानै दोनदों। गुबुन गुबुन जिल्लाफ्राव जाय जिल्लाफ्राव बर' रायज्लायनो रोङा, जाय जिल्लाफ्राव बर' बिजों गैया, बैफोरखौ बर' बिजों गायसनहरनाय आरो गुबुन गुबुन जिल्लाफ्राव बिटिआरनि बाहेरायाव गुबुन गुबुन जिल्लाफ्राव बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरा अनजिमाया खम जालांदों आरो बर' बिजोंनि फरायसालिफोराव गोबां फोरोंगिरिफोरनि आंखाल, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अराय सम जों खामानि मावबोबाय थादों आरो बैफोराव फेहेरनाय आरो फोथांनायाव जों खामानि मावगोन। दा गोबां आथिखालाव फ्राय जोंहा 58 बोसोर जोंहा जाबोबाय। बे 58 बोसोराव गोबां आसाम सरकार आरो भारत सरकारा बर' बिजोंनि थाखाय खामानि मावनो नांगौमोन, नाथाय जोंनि बर' फरायसाफोरा थांनाय बोसोरफ्राव, बिनि सिगां बोसोरफ्राव हाजार बर' फरायसाफोरा गोरलै बिगियान आरो गोरलै सानखान्थिनि फोरोंगिरि मोनामालासिनो उइदाउट साइन्स टिचार, उइदाउट मेथ्स टिचार्स बिथांमोना मेट्रिक फरिखा लिरलांनांबाय। एसां 58 इयार्स बर' मिडियाम जानायावबो जोंहा दिनैसिमबो साइन्स मास्टारनि आंखाल, दिनैसिमबो जोंहा मेथ्स मास्टारनि आंखाल, बेयाव जोंहा दुखुनांथाव बाथ्रा। दिनैसिमबो बिजाबनि जेंना, जोंनो नांगौ बादि फरा बिजाबफ्रा जोंनि फरायसालिफ्राव सौफैया। जोंनि फरायसाफ्रा नांगौ बादि फरा बिजाब मोनैनि थाखाय बिथांमोनहा जेरैबायदि कुवालिटि जानो नांगौमोन बेबायदि जायाखै। बेफोरो जोंनि दुखुनांथाव बाथ्रा। दा बैफोरबायदि इस्युआव बर'नि मोनफ्रोमबो आफादफोरजों लोगोसे बर'नि मेलेमजिबि, बर'नि इन्टेलेक्सुवेलफोरा अराय सम बाव सहाय होगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बिजाब मोनैनि जेंना आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोंनियाव इंराजि मास्टार आरो गोरलै बिगियान आरो सानखान्थि आयदानि जे मास्टारफोर आंखाल जानानै दं, पस्ट खालिफोर जानानै दं, बैफोरखौ बैफोराव जाहाथे फोरोंगिरि लाबोनो थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगोन। दा बे बर' बिजोङाव फरायनानै गोबां IAS मोनबाय, गोबां IPS मोनबाय। मनज सरगियारि IPS मोननाय बिथाङा बुंदों गाव बर' MIL लानायनि थाखाय दिनै IPS जानो हाबाय। दाखालि बावैसो फोरमान ब्रह्मआ IAS मोननाय, UPSC आनजाद उथ्रिसारनानै IAS मोननाय बिथाङा बुंदों बर' बिजोङाव फरायाब्लाबो बिथाङा इंलिस मिडियामाव फरायनानै नाथाय बर'खौ MIL अपसन हिसाबै बिथाङा लानानै थाखायसो बिथाङा IAS मोनदों होननानै। रुपज्योति ब्रह्म खारजिया फरेन देशआव इण्डियान फरेन सार्भिस साख्रि मावनानै दङ। बिथाङाबो
UPSCआव अपसनेल पेपार लानानै बर' अपसनेल पेपार लानायनि थाखायसो बिथाङा बे साख्रिखौ मोन्दों होननानै दिनै बर' बिजोंनि बर'आ जे बे रावा दिनै UPSC भारतनि गोजौसिन मोनसे आनजादावबो दिनै अपसनेल पेपार मोनबाय आसामनि मोनफ्रोमबो साख्रिनि जे इन्टारभिउफोराव जोंहा अपसनेल पेपार दङ दिनै बर' बिजों बे जोंहा बिजोङा जे बे साबजेक्टआ बर' रावा जोंहा दिनै इउनिभारसिटिसिम जोंहा डिपार्टमेन्ट जाहैबाय गोबां जोंहा सहैबाय बेजों लोगोसे गोबां जोंहा चेलेन्जेसफोर दङ बेफोरखौबो जों अभारकाम खालामबोनो नांगोन मोनफ्रोमबो जेंनाखौ जों अभारकाम खालामबोनो नांगोन जोंनि बर' बिजों बर' बिजोङाव फरायनानै आरो बर' MIL खौ लानानै बिथांमोना मास्टार डिग्री लानानै इउनिभारसिटि लेभेलनिफ्राय गोबां पास जाबोनाय जोंनि बर' फरायसाफोर दं बिथांमोनहाबो साख्रि बाख्रि मोननो नांगोन बिनि सायावबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायबोबाय थादों आरो पलिसि लाबोबाय थादों फैबाय थानाय समाव जों बर' बिजोंनि जे जेंनाफोरखौ जोङो मावफुंजोबनो हागोन बर'नि मेलेमजिबिफोरनि सुबुरन लानानै बर'नि साहित्य सभाजों सावरायनानै बर'नि मेलेमजिबि बर'नि सानसुमैफोरनि सुबुरन लानानै मोनफ्रोमबो बर' बिजोंनि जेंनाफोरखौ जों जाहाथे मावफुंजोबनो हागोन बर' बिजोंनि जे जेंना थाखोसिमफ्राय लानानै इउनिभारसिटिसिम बे मोनफ्रोमखौबो जों सुफुंजोबनो हागोन बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फोथायनाय दङ दिनैनि जे बर' बिजों सानाव फिन खनसेबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासै बर' रायजो राजानिसिम गाहाम हामलायनायखौ जों जासिहरबाय गोजोन्थों